बिजाथि सायख'नाय मोनसे हाबाफारि लादों। औ, माने मानगोनां इमरान मासुद जों MP, बिथाङा जाबाय स्क्रिनिं कमिटिनि क'अर्डिनेसन मेम्बार आरो बिथाङानो जाबाय जोंनिया स्क्रिनिं कमिटिनि चेयारपारसन जाबाय प्रियंका गान्धी, बिथाङानो थिनहरदों आरो बिथाङानो जाबाय ग्रासरुट लेभेलनि रिपर्टखौ लानो बिथाङा फैदों। खारन जोङो गोदोनि आगोलाव जों मिथिनाय बायदिबा माने बिखेखके नेसनेल पार्टिफोरा डाइरेक्टलि सोरखौबा गोजौनिफ्राय होगोन, बे बिथांखौनो जोंनि भटार्सफोरा भट होनांगौ जायोमोन बा पार्टिनि। नाथाय दिनैनि बेलायाव नेसनेल पार्टिबाबो ग्रासरुट लेभेलाव रिपर्ट लादों बिथांमोना, मण्डल रिपर्ट लादों, ब्लक लेभेलनिफ्राय रिपर्ट लादों, लोगोसे बिएलअनिफ्राय रिपर्ट लादों, माबा बुथ कमिटिनि रिपर्ट लादों, लोगोसे आरो नन पलिटिकेल अर्गेनाइजेसननिफ्राय लादों, जेनेबा नोङो सात्र संगठननिफ्राय लादों, ट्राइबेल संगठननिफ्राय लादों, सरनिया सात्र सन्थानिफ्राय लादों, बिदिनो बुहुद गोबां जनगस्थि आरो सिनियर सिटिजेननिफ्राय बिथांमोना रिपर्ट लादों। सोरखौ होयोबा आरो सोर सासेखौ साबसिन हिसाबै आरो माबायदि सोरखौ होयोबा नोंथांमोना गोजोनगोन, बिदिनो साफा साफा वान टु वान सोंदों बिथांमोना आरो निस्सय बिथांमोना सेटिसफाइड। जोंनि गरेस्वरनिफ्राय कंग्रेस दोलोनिफ्राय देरहागोनखौ रोखा बायदि नुहुरदों आरो बिथांमोना बुंलांदों रिसेन्टलि माने जोंनि गरेस्वरखौ माने कंग्रेसनि बिजाथि हिसाबै सोरबा सासेखौ सायख'गोन आरो जोंनिफ्रायबो रिपर्ट लादों। आं डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्टखौनो बुंदों मोजां केन्डिडेट सायख'योबा गरेस्वरनिफ्राय देरहानाया खाथां आरो 100 खोन्दो माने देरहानाय माने देरहागोन आरो। स' ओंखायनो नेसनेल पार्टि हिसाबैबाबो देग्लाय माने बिथांमोना जथेस्थ' ग्रासरुट लेभेलाव रिपर्ट लादों, बेखिनियानो आंथ'। जिहेथु नोंथांनि मुङाबो गरेस्वर समस्थियाव जिहेथु सरसा जागासिनो। औ, आंबो होदों नमिनेसनखौ होनायालाय, खिन्थु बिथांमोना जे हाइकामाना जुदि आंखौ बिजाथि महरै होयोबा आं जथेस्थ' गोजोनगोन आरो लोगोसे आं देरहागोनखौबो आं आसा खालामो। खारन जों बाहाय अपेन मोनसे सिट ओरैनो ST खथा जोंना केबाटाव दंबाबो गरेस्वराव अपेनबाबो बाहाय जोंनि बिखेखके ट्राइबेल जोंनि बर' भटार्सआ 50,000नि खाथियाव बा 50,000 बांसिनबो जानो खाथियाव दङ। लोगोसे सिंगेल लार्जेस्ट कमिउनिटि हिसाबै दङ भटार्स हिसाबै। बिनि गेजेराव जुदि आङो कंग्रेस दोलोनिफ्राय जुदि आं बिजाथि जायोबा आरो गुबुन दोलोनिफ्राय जुदि जोंनि ST गैयाबा आं निस्सय आङो माबा मोनगोन, क्रेडिटखौ मोनगोन। लोगोसे बे हिसाबै मोनोबा आङो देरहानाय आसाबादि।